हेल' लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दायो आं मोननैसो आपडेट भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन लोगोफोर। स' गिबि आपडेटआव दं जोंहा लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो थाखाय नेनानै थानाय बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौथ' नोंथांमोना बयबो नुखांखाबायानो जानांगौ। आरो नोंथांमोना जाय बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ नुवाखै नोंथांमोना जिबि क्रिएशन इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ नोंथांमोना सोर नायखांखो नायना माबायदि मोनदों कमेन्ट खालामहरदो लोगोफोर। आरो आसा खालामो जिबि क्रिएशन इउटुब चेनेला बोसोन आबुं बर' सावथुननि पार्ट 8खौबो थाबैनो लाबोगोन। लोगोफोर ओरैनोथ' जिबि क्रिएशन इउटुब चेनेला सानब्रै सानबा एबा 7 डेजनि गेजेरावनो पार्ट बाय पार्ट भिडिअखौ आपल'ड खालामो। स' नोंथांमोना जाय नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर सेकेन्ड आपडेटआव दं जोंहा बर'नि जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारी बिथांनिफ्राय। लोगोफोर मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारी बिथाङा गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव मोनसे पस्ट शेयार खालामदों। लोगोफोर मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारी बिथांनि बावखुंग्रि हाजो सेरनि मुंनि गोदान मोनसे मेथाइ फैगासिनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शन एबा इउटुब चेनेलाव जों नुनो मोनगोन बेफोरनि बागै मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै लोगोफोर, जायनि थाखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखै। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि बागै जेब्ला आं डिटेल्स मोनगोन नोंथांमोनजों आं आपडेट भिडिअ लाबोफिनगोन। स' लोगोफोर नोंथांमोना दायो सोर बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्ट्सआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों।